हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं दिनै नोंसोरनि गेजेराव बर' रावखान्थिनि हांखोनि सोमोन्दै भिडिअ लाबोदों। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनि। हांखोआ माखौ बुङो? बेयो मोनबेसे आरो मा मा? जाय सिनफोरजों राव एबा सोदोबफोरखौ लिरनो हायो एबा रावाव बाहायनाय दुइसिन रिंसारफोरखौ फोरमायग्रा सिनफोरानो हांखो। बेयो मोननै रोखोमनि, बेयो जाबाय गारां हांखो आरो खौरां हांखो। गारां हांखो, जाय हांखोखौ गारांबोब्ला जोंनि बिखा सिंनिफ्राय गबोनाय बारा खुगा दन्दरनि जेरावबो थाबथाया एबा जाय हांखोखौ गारांबोब्ला मालाय हांखोनि हेफाजाब नाङा, बे हांखोखौनो गारां हांखो बुंनाय जायो। जेरै गाराङु, गाराङा, गुसुङि, गोलावि बायदि बायदि। जेरै गुसुङि हांखोनि गारांबोब्ला सालाय बिजौआ गोजौ जायो आरो बिखानि बारा जेरावबो थाबथायाबालानो गबोयो। गुसुङु गारांबोब्ला सालाय गुदिया एसे गोजौ जायो आरो गुस्थिनि खुजेबा दुलुर थायो। बर' रावनि गुरै आरो गोनां गारां हांखोनि रिंसारखौ जों गाहायाव होनाय बायदि बाहागोआव राननानै दिन्थिनो हागौ। बे चार्टखौ मोजाङै नाय। गुसुङि, गोलावि, मोखां गोजौ रिंसार हांखो फोलेर। गुसुङिया गुसुं आरो गोलाविया गोलाव। जेरै बिमा, बिलि, मिन्थिगौ, नाथाय, बि, थि, गानि, जारिमिन, रानि बायदि बायदि। ए मोखां गोजौ गेजेर गोलाव रिंसार हांखो। जेरै बे, थे, गेले, बेसेबा बायदि बायदि। या बे रिंसारखौ एनि जायगायाव माब्लाबा माब्लाबा खोनानो मोनो, जेरै बबेयाव, बेयाव, मोनलाया बायदि बायदि। बे रिंसारा मोखां गाहाय गेजेर गोलाव। गुसुङु, गोलावु, उन गोजौ रिंसार हांखो फोलेर। गुसुङुआ गुसुं आरो गोलावुआ गोलाव। जेरै गुलुं, बिगुर, खिथु, नाथाय, नु, इयुन, थु बायदि बायदि। बे रिंसाराबो उन गोजौ गोलाव। बे रिंसारखौ बर' रावाव गोबाङैनो नांगौ, जेरै मोनो, थैयो, दाहोन, माथो बायदि बायदि। गाराङु, बे रिंसारा उन गेजेर गोजौ गोलाव। बे रिंसारखौ गारांबोब्ला खुगाया दुलुर जायो, नाथाय एखौ गारांबोब्ला खुगाया दाब्ले जायो। जेरै गलगाव, थब्ल', हाखर बायदि बायदि। गाराङ' या बायदिनि गाराङुनि जायगायाव ए रिंसारखौ सम सम खोनानो मोनो, जेरै उन गाहाय गेजेर रिंसारा गोलाव। जेरै थब्ल', नखर, थाद', बिथराय बायदि बायदि। गाराङु, गाराङा, बे मोननै रिंसार जराया गेजेर गाहाय गुसुं आरो गोलाव। गाराङुआ गुसुं आरो गाराङाया गोलाव। जेरै अब्ला, अमा, महर, नाथाय, दा, फिथाइ, आमाय, आदा बायदि बायदि। ओइ आरो औ, बे मोननै हांखोनि रिंसारा गारांनै। गाराङुआ गुसुङि लोगो लानानै ओइ आरो गाराङुआ गुसुङु लोगो लानानै औ जादों। बेनिखायनो बे मोननै रिंसारनि हांखोआ गुबै गारां हांखो नङा। असमिया रावाव ओइ खौ ओइ बायदि गारां बोनाय खोनायो, नाथाय बर' रावाव गुसुंसिन गारां बोनाय जायो, जेरै आबै, बैखौ, मैया, ऐलाम, मोदै, मादै बायदि बायदि। खौरां हांखो, जाय हांखोनि रिंसारखौ गारांबोब्ला बिखानि बारा खुगानि दाबसे नङा दाबसे जायगायाव मोनसे नङा मोनसे रोखोम हेंथा मोननानै थाबथायो, एबा हांखोनि रिंसारखौ गारांबोब्ला गारां हांखोनि रिंसारनि हेफाजाब नांगौ जायो, बेखौनो खौरां हांखो बुंनाय जायो। जेरै क, ख, ग, घ। बे चार्टखौ मोजाङै नाय। बे चार्टनिफ्रायनो 2019 आसाम टेटआवहाय सोंलु सोंनाय जादों, बेखायनो मोजाङै नोजोर हो, आं फरायलांनो। जायखिजाया गारां बोनाय एबा गारां बोनायनि जायगा लानानै खौरां हांखोनि सिरिखौ गाहायाव होनाय बायदि बाहागोआव राननानै दिन्थिनो हागौ। जेरै बेयाव दङ गारां बोनाय, गारां गैयै, गुरै गोरा, गारां गोनां, गोरा गुरै, सिरिया दङ गुरै। बेबायदि गारां बोनायफोरा जाबाय जायगाफोराव गारामा गोदना, थालो, खर'सा, हाथाइ गुदि, गुस्थि, खुजेब बेफोर दङ। ओमफ्राय बेयाव क, ख, घ बेखिनियानो गासिबो। ओमफ्राय बेयाव सोंगोन बेबायदि, आं फरायलांनो नायदों। गारामा गोदना गारां गैयै गुरैया क,
गारामा गोदना गारां गैयै गोराया ख। गारामा गोदना गारां गोनां गोराया घ। गारामा गोदना गारां गोनां गुरैया घ। गारामा गोदना सिरि गुरैया ङ। थालो गारां गैयै गुरैया गुसुंस आरो थालो गारां गैयै गोराया गोलावस। थालो गारां गोनां गोराया झ। थालो गारां गोनां गुरैया झ। थालो सिरि गुरैया ञ। खर'सुआ गारां गैयै गुरैया ट। खर'सुआ गारां गैयै गोराया थ। खर'सा गारां गोनाङा ध। खर'सा गारां गोनां गुरैया ध। खर'सा सिरिया न। हाथाइ गुदि गारां गैयै गुरैया ट। हाथाइ गुदि गारां गैयै गोराया थ। हाथाइ गुदि गारां गोनाङा ध। हाथाइ गुदि गारां गोनाङा ध। हाथाइ गुदि सिरिया न। गुस्थि एबा खुजेब गुस्थि गारां गैयै गुरैया प। गुस्थि गारां गैयै गोराया फ। गुस्थि गारां गोनां गोराया भ। गुस्थि गारां गोनां गुरैया भ। गुस्थि सिरिया म। बेखिनियानो। बेखौ मोजाङै नोजोर हो, नोंसोरो मोजाङै फराय, मुखस्थ' लाबाय था। बेनिफ्रायबो फिन आरो खनसेबाव सोंलु सोंफिननो हागौ, बेखायनो मोजाङै बे कुइसनखौ मोजाङै नोजोर हो। बेयो आसाम टेट 2019 बर' आयदानि कुइसन, बेखायनो मोजाङै नोजोर हो। बे कुइसनाव सोंदों, कुइसन नाम्बार 137आव सोंदों, गाहायनि बबे मोनसे खौरां रिंसारथिया रिंसार होनायनि रोखोम आरो जायगा बादियै फारियै हाथाइ गुदि गारां गैयै आरो सुइजेब हांगोरा महरै रिंसार होजायो? अपसनफोरा थ, फ, ख, ध। बे कुइसननि राइट एन्सारखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो आंनि सिगांनि भिडिअखौ नायाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअसआव थांनानै नायनो हागोन। बेवहाय माखासे लिरगिरिफोरनि भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाखाबाय, बेखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअआव थांनानै नायनो हागोन। गोजोन्थों।